खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दैमा बारस'नो नाजानायनि थाखाय जिउ खोमानांनाय जाथायखौ दासान्दि खोनाबाय थानाय जादों। फिन दैमा बारस'नो नाजानायावनो सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मुङा जवाहरलाल ब्रह्म। बिथाङा गसाइगावनि कमल सिं गामिनि थागिबि। जाथायनि सायाव जवाहरलाल ब्रह्मनि फिसाज्ला बिष्णु ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिफा जवाहरलाल ब्रह्मआ गावनि फिसाजोनाव थांदोंमोन। थांनाय समाव बिथाङा दालांनि गेजेरजोंनो दैमाखौ बारलांदोंमोन, नाथाय फैफिननाय समाव लामाखौ बारस'नायनि थांखिजों साइकेलखौ फिसाजोनावनो गारबोनानै दैमाखौ बारस'नो थाखाय सानस्रिदोंमोन। बेयावनो दैमाखौ खावसे सानस्रिखांनायनि उनावनो बिथाङा मेंग्लिदों आरो दैनि दाहारजों बुखारलांजादों। जाथाय जानायनि उनाव भावरागुरि आउटपस्टनि पुलिसा जाथायथिलियाव फैनानै खौरां लाफैदों आरो एसडिआरएफनि हान्जायाबो थांनानै जवाहरलाल ब्रह्मनि देहाखौ नागिरहैदोंमोन, नाथाय मोननो हायाखैमोन। रन्जन दैमारि बिथाङा मोनसे केसनिफ्राय उदां जानो हाबाय। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा 1992 मायथाइनि मानसि बुथारनायनि केसनिफ्राय उदां जानो हाबाय। थोजासे फोरमान गैयै आरो साखि गैयैनि थाखायनो मानसि बुथारनाय केसआव रन्जन दैमारि बिथाङा दाय गैया होननानै टाडा कर्टआ फोसावबाय। दा बिथाङा 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव फारियै बम बेरहोनाय केसनि थाखाय जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बेनि हियारिंआबो थाबैनो जागोन। दिनैनिफ्राय 15 जुलाइसिम गुवाहाटी हाइकर्टआ गोलोम बोथोरनि बन्द थागोन। गोलोम बोथोरनि बन्दनि उनावनो 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव फारियै बम बेरहोनाय केसनि सायावबो हियारिंआ जागोन। आसा खालामो रन्जन दैमारि बिथाङा बे केसनिफ्रायबो उदां जानो हागोन आरो थाबैनो उदां अख्राङाव फैनो हागोन। गिख्रंथाव हा गिसिगानायजों 7 दाइननि जिउ खहा। आसामाव अखा हानायजों दैबाना जानानै गोबां ओनसोलफोरावनो गाज्रि गोहोम गोग्लैनायनि अनगायैबो गासै सा-सानजा भारतआवनो गोबां अखा हानायनि थाखाय गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेबायदिनो जुब जुब अखा हाबाय थानायजों हाजो गिसिखानानै 7 दाइननि जिउ खहा जादों। बे जाथाया मणिपुर रायजोनि ननै जिल्लायाव जादों। ननै जिल्लायाव तुपुल रेलवे स्टेशननि खाथियाव रेलनि खामानि मावनो थाखाय थानाय तुपुल यार्ड रेलवे कन्स्ट्राक्शन केम्पआव हाजोनिफ्राय हाया गिसिखानानै फबसिनफैदों, जेराव 7 दाइननि जिउ खहा जादों। 23 जोखोम जादों आरो दासिम 22 गोमानानै दं। अदेबानि हानि सिङाव फबसिन जानानै दङ। हा सिङाव फबसिन जानायफोरखौ नागिरनायनि खामानिया जागासिनो दङ। एसडिआरएफ, एनडिआरएफ आरो रेलवे प्रटेक्शन फर्स हान्जाया मेसिननि गेजेरजों हा जावखांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावगासिनो दङ। हा गिसिगानायजों जिउ गोमानाय 7 दाइननि मादाव 5 स्निया टेरिटरियेल आर्मि आरो सासेया रेलनि खामानि मावग्रा। जिउ गोमानाय नखरनो 5 लाख राङै आरो जोखोम जानायनो 50,000 राङै फोसावबाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिं बिथाङा। थांनाय 27 जुनाव आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजों फोसावजानाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव बर'नि फिसा रिचा ब्रह्मआ बरपेटा रडआवनो टपार जानो हादों। बाक्सा जिल्ला हावलि धुपगुरिनि बाबुल ब्रह्मनि फिसाजो रिचा ब्रह्म बिथाङा हायार सेकेन्डारि आनजादाव 93 जौखोन्दो मोननो हादों। बिथाङा 8 नाम्बारनि थाखायनो आसामनि टपार रेंकनिफ्राय थालांनो गोनां जादों। बिथाङा मेट्रिक आनजादावबो 88 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारनो हादोंमोन। बेनि उनाव बिथाङा बरपेटा रडनिनो आदर्श एकाडेमियाव आर्टस स्ट्रिम लानानै हायार सेकेन्डारिखौ फरायदोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा 93 जौखोन्दो मोननो हानानै बरपेटा रडनिनो टपार जानो हादों। बिथाङा इंराजियाव 100नि मादाव 95 नाम्बार मोननो हादों। अल्टारनेटिभ इंलिसाव 89, हिस्ट्रियाव 92, पलिटिकेल साइन्सआव 94, इक'नमिक्सआव 95 आरो इडुकेसनाव 80 नाम्बार। गासै 500नि मादाव 465 नाम्बार मोननो हादों। ख्रिस्टान धोरोम एंगारनानै बाथौ धोरोम बजबफिननाय लुकास बसुमतारीनि न'आव सोरबा थाङोब्लानो 5,000 जुरिमाना फोनांदों गामिनि रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि ख्रिस्टान धोरोम एंगारनानै बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमखौ बजबफिननायनि उनाव अलखदाव गोग्लैनो गोनां जादों बाक्सा बारेंगाबारिनि लुकास बसुमतारीया। जाथायखौ खौरां लाहैदों सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे गुबुन गुबुन हिन्दु समाज आफादफोरा। बाथौ धोरोमखौ बजबफिननायनि थाखाय सोरबा बिथांनि न'आव हाबोबानो 5,000 रां जुरिमाना फोनांनाय आरो गामिनिफ्राय एरख'नो नागिरनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों दुलाराय बाथौ गौथुमा आरो बेबायदि खालामनायजों गोरोन्थि लामाजों लांनाय जादों होननानैबो फोरमायथियो। लोगोसे सोरनिबा फान्दायनायजों लुकास बसुमतारीनि न'आव हाबोबानो 5,000 रांनि जुरिमाना फोनांनाया बेसेबां गनायथाव होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। आरो बे आयेननि बेरेखा। आयेनखौ गाव गावनो दानो हाया, प्रसासनासो दायो।
बेबायदि आयेन एबा नियम बानायोबा सानसे आयेननि सेराव नुजाथिहैनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गामियाव बेबायदि नियम बानायनायनि थाखायनो लुकास बसुमतारीनि गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरानो बिथांनि न'आव हाबहैनो हाला होननानैबो फोरमायथियो आरो जाय जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो खृष्टान समाजावबो सोरनिबा न'आव थाङोब्ला एबा हाबा खेराइफ्राव थाङोबा बेबायदि जुरिमाना फोनांनायनि नियम गैया जानो हागौ होननानैबो बुंथियो। बेनिखायनो बेफोर जेंनाखौ लानानै जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांलायनानै लायो बेनि थाखायबो खावलायो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। क'क्राझार बाटारमारिनि रायजो राजाफोरनि 36 बिघा हाखौ लानाय जानाय नङा। फिन खेबसेबाव रोखा खालामदों एमएलए लरेन्स इस्लारिया। 36 बिघा बर'फोरनि हाखौ दखल खालामनो नागिरनायखौ लानानै प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारिया थगायदों होननानै रायजो राजाफ्रा जि अजद होबोदों बेनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिथाङा रोखा खालामदों दि जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रिया गासै आसामावनो सार्किट हाउस, इन्टिग्रेटेड डिसि अफिस आरो जेल बायदि लुनो थाखाय थांखि लादों बे लेखायैनो क'क्राझारावबो लुनाय जागोन आरो सोरखारि फसंथान लुनायनि गोनांथि जायोबा बबेयाव खास हा दं बेखौ नागिरनाय जायो, नाथाय मानसि आवग्रिखानाय आरो थाखानाय हायाव फसंथानखौ लुनो हाया होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो 36 बिघा बर'फोरनि हाखौ दानख'नो थाखाय बिटिसि सोरखारनिफ्राय एनअसि हरदों होननानै रायजो राजाफ्रा अजद होनायनि सायावबो एमएलए लरेन्स इस्लारिया फोरमायथियो दि रायजो राजाफ्रा बेखौ लानानै गोरोन्थि बुजिदों। थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्तेम्बराव बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय क'क्राझारनि सार्कोल अफिसारनो अर्डार हरनाय बाथ्राया सैथो, नाथाय 6 शिड्युलनि सिङाव थानाय काउन्सिलाव लेन्डआ मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो साब डिभिजनेल लेभेलनि लेन्ड एडभाइजारि कमिटिया गनायथि होयोब्लासो हानि एलटमेन्टखौ होनो हायो। बेनिखायनो फिन 2021 मायथाइनि 1 नभेम्बराव बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय मोनसे अर्डार हरबावनाय जादोंमोन जेराव साब डिभिजनेल लेभेलनि लेन्ड एडभाइजारि कमिटिया गनायथि होयोब्लासो हानि एलटमेन्टआ जागोन होननानै लिरनाय दंमोन। बेनि उनाव 2021 नि 8 नभेम्बराव सार्कोल अफिसार आरो लेन्ड एडभाइजारि कमिटिनि गेजेराव मिटिं जादोंमोन जेराव क'क्राझारनि लेन्ड एडभाइजारि कमिटिनिफ्राय हानि एलटमेन्टखौ होनाय जायाखै होननानै लरेन्स इस्लारिया फोरमायथियो। बेफोरनि अनगायैबो बाटारमारिनि रायजो राजाफोरनि 36 बिघा हाखौ सोरखारा लागोन साननानै रायजो राजाफोरनि गिखांनाया जाथावनाखा, मानोना बिथांमोनहा सिगांनि समावबो बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि मुङाव गोबां हा एंगारनानै होदोंमोन, नाथाय बिपिएफ सोरखारनिफ्राय नांगौबायदि कम्पेनसेसन आरो साख्रि मोनाखैमोन होननानै बुंथियो लरेन्स इस्लारिया। लोगोसे बुंथिबावदों दि जोंनि ओनसोलाव सोरखारि फसंथान गैया आरो कर्ट कासारि गैया, गुबुन जायगायावसो थांनो गोनां जायो होननानै गोबां समाव रायजो राजाफ्रा बुंथिबोदों। बेनिखायनो सोरखारनिफ्राय सौफैनाय फसंथानफोरखौ लुनो थाखाय जों बर'फोरानो हाखौ एंगारलायनो नांगोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा गोथौयै सानलायनो नांगोन होननानैबो बुंथिबावो लरेन्स इस्लारिया। बर'नि थाखाय फिन खेबसेबाव गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बेंटलनि थागिबि आरो काराटे गेलेनानै रायजोआरि बादायलायनाय गेलेनायाव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानाय रैसुमै बसुमतारी बिथाङा लाइमोनफोरनि अलिम्पिक गेम 2022 नि थाखाय सायख'जाबाय। बे गेलेनाय बादायलायनाया फैगौ जुलाइ दाननि 23 निफ्राय 27 अक्ट'सिमनि गेजेराव आसामनि गुवाहाटीआवनो खुंजागोन। बे गेलेनाय बादायलायनायावनो रैसुमै बसुमतारीया 59 केजि आइजोफोरनि खथायाव काराटे गेलेनायनि थाखाय सायख'जाबाय। एकनाथ शिन्दे बिथाङा महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि महरै मैया समायखिराखौ लाबाय। माखासे साननि गेजेरावनो महाराष्ट्रनि राजखान्थियाव गेदेर सोलायसोल'। मैयानि समाव शिबसेनानि दैदेनगिरि एकनाथ शिन्देआ महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय आरो बिजेपिनि दैदेनगिरि देवेन्द्र फडणवीस बिथाङा लेङाइ गिबि मन्थ्रि एबा डिपुटि चिफ मिनिस्टारनि समायखिराखौ लाबाय। शिबसेनानि दैदेनगिरि एकनाथ शिन्देआ शिबसेना आरो गुबुन गुबुन दोलोनि गासै फ्राय 52 एमएलएफोरखौ गावजों लोगोआव लाफानानै मोनसे रायजोनि उनाव गुबुन मोनसे रायजोसिम खारबाय थानायनि उनाव फ्ल'र टेस्टनि थाखाय जौसिन बिजिरसालि आरो महाराष्ट्रनि गभर्नरआ बिथोन होनायनि उनावनो महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरे बिथाङा गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होदोंमोन आरो बेनि उनावनो मैया जानो गोनां फ्ल'र टेस्टआबो केन्सेल जादोंमोन। उद्धव ठाकरेआ गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होनायनि उनावनो एकनाथ शिन्देआ महाराष्ट्र फारसे थांनानै बिजेपिनि दैदेनगिरि देवेन्द्र फडणवीस बिथांजों लोगोसे गभर्नरखौ राजभवनाव लोगो हमनानै सावरायदोंमोन। बेनि उनावनो एकनाथ शिन्देखौ महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि होनानै फोसावदोंमोन बिजेपिनि दैदेनगिरि देवेन्द्र फडणवीस बिथाङा।
मख'नो गोनांदि उद्धव ठाकरेजों दैदेनजानाय शिवसेना दोलोआ सिगाङाव एनसिपि आरो कंग्रेस दोलोजों एलायन्स जानानै सोरखारखौ सालायदोंमोन नाथाय दा एकनाथ शिन्दे दैदेननाय शिवसेना दोलोआ बिजेपि दोलोजों ज' जानानै महाराष्ट्रआव सोरखारखौ दाबाय। मख'नो गोनांदि एकनाथ शिन्दे बिथाङा 52 एमएलएफोरखौ लानानै आसामनि गुवाहाटीनि लाक्जारि हटेलाव थाफैदोंमोन जेराव फ्राय से सप्ताहनि थाखाय हटेलाव थानायाव 1,20 लाख रां खरसा जादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो बिथांमोना आसामनि दैबानानि थाखाय चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डआव 51 लाख रां अनसुंथाइबो होलांदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।